मैं आपसे हाथ जोड़ के निवेदन करता हूं, अगर अदाम रियांग जीतता नो प्रॉब्लम, लेकिन नहीं जीतेगा। आपका वोट आदम रियांग में गया तो डायरेक्टली प्रॉफिट, फायदा किसको होगा? किसको होगा? किसको होगा? डॉक्टर प्रोफेसर मानिक शाह। जो तो नो हर कहम अरे के सारी कहम नमा हिंग्रा ने हा सारियो बो वॉइस खेमोबा नेट हम यानी आं फेसबुक ओ फाइमे याव ये तोहा बन बो एसे वॉइस रिकॉर्ड सिसामा खेमसे काउखेर से तिनि आइनिम खा बारि के खाकजang mo kauma साउ चिनि आंनो रांमा रिएम थांते ये तो अनजराव तुइथे तोनाय चिनिक सुसियां ईश्वर एकेबा आं खाति मैश्वर न खाकजंमनि काउमा साउ आखे तिनि आइनि बो पान्दावो फो बांमा नांख्रु मंग्रि पाये तोनाय राव आशीर्वाद रिपाये तोनाय राव आखानि सस्लायो जान जानि खाथुइमो न साइसाये तोनाय राव नि बो एफो खाकजंग mo माया फाइफियो के तिनि जरावो जों जेबा हाबा खाइथियो जेथिं जागा थांथियो जतनि खाबाय जों खाकजंग लाये मिले लाये काउट मारो साले मा तंमरो न जोंखे जोंफो जातियो खासानि सिसा हाले जोंफो जातिनो स्निंनि सिसा हाले जोंफो तले कांनि दे उसिया जिनि फोतले तंमुस्लाय साले हिमोमा खाफां आनि थियो सुफाइफियो खाफाङो मुतुइ माक्लायो वाय हवे हाले जातिनि सामुं तांनि खाइथियो जातिनि बेराय काहाम क्रुइदे उनांनो हिया हमा चंगोसे आरें फतिनि जरावले जेथिं जागा थांफो जातिनि बेराय काहाम मालाये काउटमा काहाम जों सालाये तंबायमि जातिनि काउटमानो सालाये तंबायमनि बो ये जो तो आइनि ब्रु ताकुमखु रावनो खाकजंमो माया फाइफियो आखे आबन थपि आये जिनि र 21 महारानी चेला गांनि जो तो वोटार्स जिनि ब्रु जमातिया गारु फोंथो आखे साकमा फोंथो मुस्लिम फोंथो वाइसा फोंथो कंबाराम कंक्लाव जो तो नो आंले खाकजंमो माया फाइजाउ मामिंखेन रावनि थियो आं नुबै बेराय फुरावपो नराव केहा फांनो दूर दूर महापनो खेसाव जायाये ताउनि जराव आं नो याचो समनि बो पान्दावो आखे आबोनि लगेव आं सानिम चुमोखे बसे तिनियो नायदि आं ट्रेक खाकजंगे मा दङो जे चिनि हा बाग्रा तिनियो 21 महारानी चेला गांगो फाइये जे काउ साकु फाइथियो जे आदम रियांग जीते गातु डायरेक्ट मानिक शाह को फायदा होगा हिसामो आबो काउथाय बो काउथाय नो आइनि मुनो मेनसान बुंमा खेहा आबो नो आंले खाकजंगे मा तोहा जे बो नो केहा जयर इंगित तार माने रोबो नायगरि त्रे पार्टी बांग मा तो नेशनल पार्टी से चिन लेक तोर तो जोंबा इंडिपेंडेंट पार्टी से मा तोंनि चिनि थियो आरे हिंफो तिनियो नंबर 1 चैलेंज हो आइनि मुंका साहा तार माने थाइफ्लुं मार्का नंबर 1 चैलेंज हो का साहा आबो से चिनि ले खाकजंगे ने मामथाय बो से केहा प्लाई निमारी ओंगे तोमसे फील निम सिंग दियो फो नाय हाइ सिंखे प्लाई निमारी नो ए तों हा आरे मो ए तिनियो जों खाबाय ने माक्रुइ खाथियो ने माक्रुइ आरो बुंसाव सारसी केनो रिहियो जिनि आइबि सपना तिनो बुं रिहियो रिहिए साव उमुं सुंगे खेओ आरो बुंचे आ सुंख्लाइफियो रियाम साजना का जमातियान साजना का आसु के सस्ता राजनीति खे तंफाय मो चंका हामाखेनो आं मान सन्मान दियो हिमबा बोदिं के सस्ता राजनीति ताखेथो तिनियो चों आसु बुका ताओ चों ओ सेनाया ताओ दे बुंले सिफिए तो जे बरोवो आरखेमनि काउनो इनके तिनियो दहि ब्रां दु बाय बेहन लगता है इनके बा चिनि आइ बिशप नानो रिएफो सिके सानो बोदे के बाचारी ससा तो ये बाय बेहन लगता है इफ्रु फाइबले कोइ मालो असुविधा तंफि जोंबा कोनो आपत्ति क्रुइले आपत्ति दे तो राव साय नायदि चोंगे नायदि आपत्ति क्रुइले अब देखिए खेमेबले तो ओके बाले बुनो सुंसाती फिए बुनारे के सोसाती फिए बाय बहन लगता है रियांग जमातिया ही एक बालाई तो हाई सिंखे लड़ाई करते रहेगा तो फायदा किसको होगा ससाफी तो हाले अगर जीता आदम रियांग अगर जीता तो किसको फायदा होगा हिंपी तो हाले फायदा जेफो उंथो जोंले नांगबोले रोवले जोंले चिनि अधिकार नो जों साइमसे केहानोबो जों नस्त खेनि नाया केहानोबो जों गेंफो गेंसाया केहान्त्रे केहा जाति नि हामियाफो जों सामियाले जोंफो आसु हु बरसि काफि तो हारोबो 40-42 बছर काफि तो हा जोंनो फवाय यावहाले सुजुग्रि नायग्रास्ति हिमो काउ थाइस्ले चिनिबा बनो सितिरि जों चेनाय रोवो जों
एक मात्रे साले तो मा तोंफिनी चौनोबो सुजुग रिग्रा दि हिमन काउसले के चौफो पाला नो सामु तांनाय ना मालचिनि असुबिदा तोंफि तांने मावो हिमबा तिनियो चौनोले मामी आबो देखिए नाययांफि आबो देखे मानरियांफि मर्यादारियांफि आबो सिनिम खाव प्रश्न खेथाय आबो सिनि थियो चौ बोंनो मासुंनाय जरा तोंसोत मामिनुले खेरुयांफि सामो आबो सितो चौ मासुंनाय रो चौ नाय नेग्रादि काहामाखे बुं बोदिं खेये उमिं खेबा जतो थांहासे हिंखेबा मामी थांहा हिंखे थांहा खेले रोले खेमे यांफि थांहा के मामी खेमे यांफि चों लोकसभा वस्पनो बुद्रिमा होय जिनि महारानी कृति सिनो चों बुद्रियो आर अन्तियो रि बीजेपी नि मार्का बीजेपी नि पद्दम बाव से बुट मारिब्ले चों तिप्रामो थाखेनाय राव आखे ता ओफो बुंबारो न चौ चौ आचौ तंखले इनखे उची हा चौ नायफिगा ना असेंबली यो ता ओहब्रां एलायंस गवर्नमेंट चलाव तंगो पाला सेब्रा उंलै तंगो इनखे बतमा चनो बुकास नाम दे आरो के बाले पाला ब्रां तंगलै फिको रोके फाइफि तो हा चौ अलकाया किसको फायदा होगा मानिक शाह के फायदा होगा हिंसा फाइफि तो हाले आरएम न तिनियो चिनि मिनिस्टार जे सामो ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार जे सामो काउ बुइसा बो ना तावा अनारसो बुट सुदि सुफो पद्दो से बुट लेख्लाय फैनाय हिमलेक मा लाई थांनाय एसेंबली इलेक्शन होब्रां पुसफुल एलायंस संगो ताव बो लाई थांनाय एसेंबली इलेक्शन उमो देखनो ताव बो चिनि टीटी एडीसी फो पुसफुल एलायंस संनाय 100% नायने दि ताव खना बुसकांगो पुसफुल एलायंस माने काउ पाइले पाइ फेमसे दिल्ली यो दो पाइले पाइ फुसे पुलुं पाइ फुसे बा बुट नि गो से नायलाये एलायंस उंलाय फिसना हिये काउ साले पाइ मसे आबम न तिनि होब्रां एलायंस काउ लायले कोय बंधुत्व लराइसे ब्रां रोवले इनखे बा जोनो क्या के क्लाइमा के थोंते हा आसु सस्ता राजनीति थोमो बायता अत्रे चले सिया चोंफो बुकाउ सिया हिममाची निम खाव चोंमा तैनाय आरे बो तिनियो चोंले चोंबो तो जेबो चोंत्राय रोले चों बाजामा रोले चोंले बाइखो ए तोहा जे जातिनि सामु तांसिने हा थुइबो थुइतो थांबो पाइफो पाइतो चेफोंथो चों जातिनि पान्दो सामु तांनाय ता ओ जेक मा खेनमा नां खेबो खेथो जेफो खेथो चों क्रिया चों जातिनि बो पान्दो बाइखले हामानिबा चों जातिनि बो बाइखलेनाय आरे मे जातिनि सामु तांथेयो जातिनि बेरे काहाम उनाय दे उयाले नराव ब्रु सा जतोसे चों वाइन सनाय नां हा जेफोंथो रो चों डाइरेक्ट मा इनडाइरेक्ट बुंसे सातो हले बुंसे स्काउ तो हले जातिनो स्काउ नेबा बुंसले बुंसेरि आं वां जमातिया वां खेरिं सा कोलिं वां खेरिं सा तैसा आखे खे तुमले मुं काई के बुंसे रिं तुमले बफो के स्काउ मरिनो आबोनो चों चेने नांनायसे इंसान जरावो सस्ता राजनीति खेये चोंनो थुंतेनाय रवो बनि जवाब रिदि आखे जे आरो तो खा काब्रा ए जे थांपाय तोनाय राव नायनेग्रा दे आरो तिनी बनि स्कां रवो तुइनानि जागानो से बुंस्निया ताओ आदम रेरि आं तुइनानि नि उंये इंडिपेंडेंट बा चामो बाय ब्रु जातिनि सामु तांना हिये बा चामो बाय से तिनियो तुइनानि नि मुं बुंमायो मिया खिस कांगो लेखे तुइनानियो दुम दाम के बा सुम एक तोर मा स्टेज बा नांगे जे खातु इते बोले तिनियो बुं मामी फाइमे यामफि तुइनानियो मामी फाइमे यामफि आसुबु चुं दुख नांनि सिया आसुबु चुं चिनिम खाव चुं सालामाया खो आर बोले मामी फाइमे यामफि ता ओके लेरि इसा थांहा रांफो साइने हा आरफो चारिमाया हाबा सौरि माइ थथगे मा तुंया उं साफायाले ता ओके फाइसा फितो हाले तुइनानि हाथाइबो स्निंफि हा आदम राइनो फो स्निंफि हा आदम राइ रियां नो स्निंफि हा ता ओके आबोन इसकांले स्निया दे बनि जवाब नो ठीक 12 तारिख चों जवाब रे नांनाय आबों खेसे बरो जवाब रि रुमाय आं हांसिं खे बुस कांले ट्रेक सं से चिनि बो चिनि परिचय चिनि अस्तित्व ले तंनाय हिये चंमैया आरे मी आबोदिन मा प्लानिंग खेते थियो आबोदिन मा भाषण बाय चों इमोशन उये चिनि मखानो चों थेत माक्रय चों नाइसु मम थाय चों खानांमो बय खानां मम थायनो चों थेफाये फुनानै नांनाय बसे जतनो आइनि ता खुम माम फाहानो फैनो आं गावचाइनिम चुमक थु खे चों नाइदिम चिए नाइदि नाइगरि ब्रेक खिये पॉलिटिक्स खेतों चोंफो आबोदिखनो पॉलिटिक्स मा खेनाय पयला जाति यागुसे पार्टी बो काउ तुये से तिनियो चों लड़ाई खेनाय आसुनो जतनो खाकचा।